खुलुमबाय एसपि रेडार नागिरि नोंथांमोननिसिम चिरां 2 नं बुरिसार गामियाव आइदैजों खुरखाजानानै गोबां नखरफ्रा आलाय सिलाय जानांनानै दङ। रादाबखौ फरायदों आं सिमोन नार्जारिया। दानिया फैदो आबुं रादाबाव। आङो मोनसे जायगायाव चिरां मोनसे जायगायाव फैदों। बुरिसार 2 नं बुरिसार गामियावहाय दा मादैनि न'आथ' सिलिंखार जालांबाय। बे गामि ओनसोलाव दै सेराव रायजो जानाय बिथांमोना दा न' बायदिसिनाफ्रा दै खाथियावमोन, दा सिफायना लांनांबाय। मादैमोना दुखु खस्थ'नि गेजेरजों बहा थागोन बहा मागोन हालाय हाफाय जानांनानै दं। दा बिसिनि न'खरफ्रावहाय आं मोनसे मादैनावहाय सोंनो सानदों। आच्चा मादै, बे दैया मालानिफ्राय ओरैनो देरबोआमोन? बे सिगांनिफ्रायनो सप्तानै बायदिनिफ्राय एसे देरबोखादोंमोन। सिगाङावहाय एसे बोखानानै थादोंमोन। देरनानै सुनिबारावहाय रासिन देरनानै न' उसुंसो सिफायनानैहाय माबा बोहैनांबाय नै। आच्चा गोदाव सोराव दङ मानसिफोर। आच्चा बे न'आ बायला जिला बे नोंनि न'मोन नामा मादै? औ, बे आंनि न'सोमोन। आच्चा न'आ गंबेसे दङमोन नोंना ओरैनो? गंथाम दङमोन नै। नोंना दङमोन ना? मोसौ गलिजों गंब्रै जाहैयोमोन। आच्चा दाउ अमा बायदिसिनाफ्रा एसे खहा जादोंना जायाखै? दाउ अमायालाय थांनो मोनाखिसै, नै गय बागानफ्रा थांजोब्बाय, गाम्बारि दंफां लावखार बिफां दङमोन। आच्चा नोंसिनिथ' न' बांफ्रा बायबाय, दा नोंसोर सरखारनिफ्राय एसे एनै सुबिदाफोर मोनदोंना मोनाखै? जानाय लोंनाय? मोनाखै। न' बांफ्राथ' लांजोब्बाय नोंसिना, दा नोंसोर बहा थानानै दङ? मानसिफोरनि न'आव हाबसोनानै दंफैयो, मोनथ'वाखै जेबो। आच्चा दा बेफोरो बे दैफ्रा ओरैनो बान्दोफोर जायाखै नामा? बान्दोआनो मोनसेबो जाफेदना दाबो। लाङै लांनानै लांजोब्बाय नै। बान्दोआनो जाफेदनानै दाबो फंसेबो। जानोसै होनो थोरसि लथा जाया, खुरख्लायलांजोबो। बोसोरफ्रामबो बे गामियावहाय बान्दो जाया नामा? जाफेनाखै। जानायसैल' होनना खोनायो, जाया। दा नै न'सिम फैबाय। आच्चा होमबा मादैनिसिम बिदिब्ला। औ।